खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। जोबोद इन्टारेस्टिं भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोदों आङो। नोंथांमोना धैर्य हमनानै एसे जोबजासिम बे भिडिअखौ नायजोब। सासे लाइमोना गावसानि नखरखौ माबोरै सिलिंखार खालामजोबदो, माबोरै धंस खालामजोबदो, बेखौनो बे भिडिअ मिथिगोन नोंथांमोना। थांनाय 23 जुन खालि जालांनाय जाथाय हारियानानि थाइसे जायगायाव जाय सिख्लानि मुङानो काजलमोन। बिसा नखराव साथामल मानसि, बिदा आरो बिमा आरो गाव। बिसोर साथामबो खोब आलो गोजोनै संसाराव जालांबायदोंमोन। ओमफ्राय गेजेरावनो बै लाइमोना मोनसे प्लान खालामो, गावनि सासे बिलोगो आरो बै बिलोगोखौ गावसानि जि फंबायमोन बै फंबायजों हाबा होनो थाखाय बिमानि सिगाङाव बुंथिनानै लायो जे ओरैथोरै आंहा लोगो सासे दङ, बै लोगोखौ जोंहा फंबायजों हाबा होनानै हो। आरो बै काजलनि बैसोआ जाबाय 27 आरो बै फंबायनि बैसोआ 23। आरो बिफाया सिगांनो जिउ गोमालाङो आरो बिनिखायनो बिसा नखराव साथामल। बिनि उनाव बिमाया बुंबाय जे जागोन, जोंहा न' नायलायनानै खैनाया माबायदि बेफोरखौ नायलायनानै रायलायनानै हाबा जागोन, जेबो खोथा गैया। बिदिनो थाग थिग जानानै बै हाबाया थिग जायो। आरो हाबा खालि जेब्ला लाना फैयो, जायखौ जोङो सुहागरात होननानै बुङो, बै सुहागरात खालि मोनसे ओरैबायदि घटना जायो, जाय घटनाखौ नोंथांमोना खोनाबा आसरित मोनगोन। बैदि बिब'आ काजला बुङो, दिनै बे लोगोआ आंजोंसो थागोन, नोङो गाबोननिफ्राय थानो हागोन बेजों। आरो बिदि होननानै बियो गावनि रुमाव लानानै थाङो आरो हरसे बेजोंनो थायो। आरो बिनि उनाव फंबाया जोबोद दुखु मोनो। दुखु मोनबाबो मा खालामनो, दा बारा जेबो बुंनानैबो लानो हाला। बिनिखायनो बिखालि बिदिनो हेगारना होबाय आरो अखानायनिफ्राय बिदिनो थाबाय। नाथाय बिदाया एसे लक्ष्य खालामो जे हरफोराव गेजेर गेजेर गावनि हिन्जावा सिरि सिरि उथिनानै सिखारनानै बेयो गावनि जि बिब' दोङो, बै बिब'नि रुमाव हाबनानै थाहैयो। बिदिनो 6-7 माससो जालांबाय। आरो बिनि उनाव सानसे ओरैबायदि माने बिदाया अबेयावबा ओंखारनानै थांदोंमोन आरो ओंखारना थांनायाव इखालि बिनि खामानिया जायासै, एसे गोबाव थाहैनो लागामोन बाहेराव। नाथाय बियो इखालि थाबनो फैनो गोनांमोन आरो बिमायाबो सोरनावबा आलासि जानो थांदोंमोन। आरो बिदाया फैनानै बिसोरनि न'आव जि अबस्थाखौ नुफैयो, नोंथांमोना फोथायनाय नङा। आरो फोथायनाय नङा, बेनिखायनो आं नोंथांमोननो मोनसे इन्स्टाग्राम आइडि खोन्थिहांदो। बे इन्स्टाग्राम आइडिखौ नोंथांमोना नायनानै ला। बेयाव लिरनाय दोङो अफिसियेल VIP नबाब। आरो बै अफिसियेल आइडियाव नोंथांमोना जेसेबां रिल्स दोङो, बिनि फल'वार्सआबो 1600 बेसेबांबा आरो पस्टआबो 800 बेसेबांबा दोङो। गासै माने रिल्सफोरखौ नोंथांमोना नायजोबनानै उनाव आङो बिनि मानो खोन्थिदो आं बेखौ खोन्थागोन। इखालि बिसोरखौ सानैखौबो खोब गाज्रि अबस्थायाव नुफैयो बै बिदाया। आरो गाज्रि अबस्थायाव नुफैनानै बै बाथ्राखौ बिमानि सिगाङाव खोन्थायो। आरो बिमानि सिगाङाव खोन्थानानै सिगांबो बिदि हरफोराव सिखारनानै थाङो होननानै बेफोर बाथ्राखौबो खोन्थाजोबनायाव बिसोर न'खराव एसे दावराव दावसि जानो हमबाय, नांलाय खमलाय जानो हमबाय। आरो बिदिनो बेयो काजला गावसोरनि खाथियावनो गंसे मबाइल दखानाव खामानि मावनो हिसाबै, सेल्समेन हिसाबै थाहैबाय। न' बारा थानो सुखुला, नांलाय खमलाय जाबाय थायो। आरो बिदि नांलाय खमलायनि गेजेराव बैदि काजलनि बिलोगोआ, जाय फंबायनि हिन्जावा, बै न'खौ गारनानै थाङो। गारनानै थांनायनि उनाव बोसोरनैसो उनाव आरोबाव सासे गुबुन लाइमोन सासे नागिरनानै बै सेंग्राजों हाबा होफिनो। आरो हाबा होफिननायाव हिन्जावदोबो बै जि बिब'मोन, बै बिब'आ बेखौबो माने गावनि जि गोसोनि लुगैनाय, नोंथांमोननो मा होनो, जोङो इंलिसाव लेसबियान होनना मिथियो। जायफोरा हिन्जावा माने मोदोमासो बिथांमोना हिन्जाव जातनि,
नाथाय बिसोरनि गोसो स्वभाब चरित्र गासिबो हौवाफोरनि बिसोरो हिनजावफोरजों थाफानो मोजां मोना हिनजावफोरजों माने रायज्लायनो मोजां मोनोबाथाय जायखौ माने गोसो थोलायनाय होनो बेफोरबायदि टाइपैसो माने मोजां मोनो हौवाफोरजों बांसिन सोलिना मोजां मोनो हौवाफोरनि ड्रेस गाननानै मोजां मोनो हौवाफोरा जाबायदि खामानि मावो बेफोरबायदि खामानि मावनानै मोजां मोनो बै टाइपनि बैसानि बिब'आ आरो बिनि थाखायनो बै बिब'आ बिनि माने जि फंबायनि हिनजावमोन बिखौ बेजों देहानि सम्पर्क बानायनो जुजिदोंमोन आरो बिदि जुजिनायाव अखानायै बै हिनजावाबो न'खौ गारना थाङो आरो बिदि गारना थांनायाव गोबां दावराव दावसि जायो बिसोरनि न'आव आरो दावराव दावसि जानायाव बियो सिगांनिफ्रायनो मोनसे प्लेन खालामो जे बै फंबायखौबो आरो बिमाखौबो बुथारनांगो आरो बिनि थाखाय बियो हेफाजाब होनो थाखाय लेंहरो गावसानिनो बिमायनि फिसाला सासे आरो फिसालानो बै बिमायनि फिसालानो गोबां लुबैयो इयो बेसां रां हरगोन धन सम्पतिबो भागो हरगोन जोंहा फंबायजो आइजो गैयाबा सब आंनिनो जाजोबगोन नोंनो आङो एसे बिनि भागो होगोन आरो बिदि होननायखाय बेबो फैनानै हेफाजाब होफैयो पुलिस आरो जेब्ला बै बिमाखौ बै बिमायनि फिसालाया खर'आव देना होयो आरो देना होनायाव हायाव गोलैयो नाथाय थैयामोन बेनि उनाव बै काजलानो आथिङाव हमथाना होयो आरो बै बिमायनि फिसालाया गोदनायाव सेथेना बुथारो आरो थिग दसे उनाव फंबाया हाबफैयो न'आव आरो हाबफैनाय लोगो लोगो उनखैजानिफ्राय बै बिमायनि फिसालाया खर'आव देनानै होयो बिखौबो सेम बिदिनो काजला हमथानानै होयो आथिङाव आरो बै बिमायनि फिसालाया बिखायाव जनानै गोदनायाव सेथेनानै बिखौबो बुथारो बिनि उनाव बिसोरो मोनसे प्लेन खालामो जे सानैबो जेन न'आव गैयामोन बेफोरबायदि प्लेन खालामनानै सानैबो ओंखारलांनानै थिग 4 बाजियाव बिसोरो काजलाल' हाबफैयो न'आव आरो हाबफैनानै गावआनो माने दावराव खालामो जे जोंहा आइखौ मा जाखो जोंहा फंबायखौबो सोर बुथारलांखो न'आव गासै बेसादफोरखौ आलाय सिलाय खालामजोबनानै दोनो आरो आलाय सिलाय खालामजोबनानै दोनदों मानो जाहाथे सोरबा लुथिना लांनाय माबाना लांनाय बेफोरबायदि सन्देह खालामथोंनाय आरो गावआनो पुलिसनो फन हरो पुलिसनो फन हरना पुलिसा दसे उनाव मोनफैनायाव बिसा न'आव सीसीटीवी केमेरा दंमोन नाथाय खालि सीसीटीवी केमेराया बन्द खालामनायमोन आरो बन्द खालामनायावनो सन्देह जाखायो जे सिखावफोरा जुदि लुथिनायनि माबा थानायमोनबाथाय केमेरानि जि रेकर्डिं मेसिन थायो बेखौ दिखांना लानो थांगौमोन नङाबा बेखौ देख्रुबजोबनानै थांगौमोन नाथाय बेफोरबायदि केमेरा अफ खालामनो हानाय बिसा केपासिटि गैया बिनि थाखायनो न'नि मानसिफोरखौनो सन्देह जायो आरो मानसिफोर होनबाथाय बै सिख्लायाल' दंमोन आरो नाथाय सिख्लाया बुङो जे आं बेफोरबायदि नङा आं बाहेरायाव थांदोंमोन दयसो आं फैनानै नुफैयो बेफोरबायदि आङो बाहेरायाव थांनायाव जोंहा आइया मेसेजबो हरदोंमोन गावनि मबाइलाव मेसेजबो खोन्थियो जे गाइखेर पेकेटनै लाबोनो थाखाय आरो गाइखेराबो पेकेटनैया बै न'आवनो दं बिनि उनाव पुलिसा एसे माने दद' मद' जायो सोरखौ मा बुंनो थेवबो बिसोरो माने सिं माबा खालामबाय थायो तदन्तर खालामबाय थानायावनो बिसोरो सानबाय जे गावसानि न' मोखांनि जि केमेरा गुबुन न'खरनि बै केमेराखौ चेक खालामहैयो बै केमेराखौ चेक खालामहैबासो आसोल खोन्थाखौ मिथियो जे बियो ओंखारलांदोंमोन 1टा बाजियाव आरो 4टा बाजियाव फैफिनो नाथाय पस्टमर्टम रिपर्ट हिसाबै बिमाखौबो आरो फंबायाबो थैनायनि समा जाबाय फुंनि 10टा बाजियाव आरो बेयावनो बिखौ एसे 3rd डिग्री इउज खालामनानै सोङो एसे कारायै सोङो बै काजलखौ आरो कारायै सोंनायाव गासै बाथ्राफोराबो ओंखारजोबनायाव गावसानि जि आलासिफोरनावबो सोंख्लयो जे काजला माबायदिमोन मा आरो बेयावबो मिथिनो मोनो जे काजला एसे लेसबियान टाइपनि जायखौ माने हुवाला होननानै जोङो बुङो जाय हिनजावफोरा हौवा मानसिनि खामानि हौवा मानसि बायदि थाबायनाय साल सलन स्वभाब चरित्र गाननाय जोमनाय हौवा मानसिनिफोरखौ मोजां मोनो बेखौ लेसबियान होनना बुङो आरो बेफोरबायदि स्वभाबनिनो आरो बेफोरबायदि हिनजावसाया जेब्लाबो हौवा मानसिखौ पसन्द खालामा बेफोरबायदि जों जेरै हिनजाव मानसिखौ गोसो थोयो हिनजाव मानसिखौ हाबा लायो बेफोरबायदि बैफोर हिनजावाबो बेफोरबायदिनो आरो बिनि स्वभाबाबो बिदिनो नाथाय बिसोरनि न'खरा जि न'खरनि बाधा मोननानै बियो सानैखौबो बुथारनो गोनां बाध्य जायो आरो दा
बिनि सायाव केस सालायगासिनो दोङो 23 जुन खालिसो जादोंमोन हारियानायाव आरो नोंथांमोना गासै डिटेल्सखौबो गुगोलाव सार्च खालामबाबो मोनगोन जे डाबल मार्डार केस हारियाना होननानै सार्च खालामबाबो नोंथांमोना मोनगोन जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लाना फैनानै नोंथांमोननि गेजेराव गोजोन्थों